आन्दलन बेलथिनि आन्दलन समाव एबसु बेलथिफ्रा जों गामियाव जमा जायोमोन खारन जोंहा पुलिसा हाबनो हाया दंफांनिबा जाया दंफांनि जानाय नङा बायगोन सोमथाबलायथारबाय खामानि मावनानै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायहरबाय आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दं लोगोसे आंबो मोजाङैनो दं आरोना आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बेनो जाहैबाय नै जोंनि नोलोबारि खाथिनि मोनसे जोंनि नोलोबारि पन्सायतनि आन्दाराव थानाय 2 नं नारायणपुर गामियाव आरोना जों ओरैनो हन्थापारा होनना बुङो बेयाव माने गामिनि रायजोफ्रा मोनसे भिडिअ खालामनो जोंखौ लेंहरनाय जों फैनाय जादों बेयाव जाहैबाय बिसोर माने नैबे आंनि उनथिं नुनाय दालाङा बेखौ बिसोर माने बोसोरै बानायो जाहैबाय ओमफ्राय बानायबाबो माने दालाङा गोलाव नालाय ओमफ्राय बिराद मानसि थांलाय फैलाय जायो आरोना बेजों ओमफ्राय ओरैबायदि माने गोलाव ओमफ्राय लिं नालाय दालाङा ओमफ्राय बारा जोरा आरोना ओमफ्राय गामियावबो बारा औवाफोरबो गैया आरो ओमफ्राय बिराद खरसा खालामनानै बेसादफ्रा माने औवा बायगासिनो दं नालाय बोसोरै माने औवा बायै जोबोद खस्थ' खालामनानै लुयो आरोना ओमफ्राय दालांनि अबस्थाया सिङाव माबायदि जानानै दं बेखौ आं एसे देखायनोसै आरोना नोंथांमोन ओमफ्राय दालां लुनाय रायजोफोरखौ एसे देखायनोसै बोरै खस्थ' जादों एसे देखायगोन आरो दा सोंनानै ओमफ्राय दालाङा नैबेबायदि आरोना दालाङा द्लाम गोलाव माने ओंखायनो लुनायाव जोबोद खस्थ' जादों आरोना माने बिराद औवा जायो नालाय बिराद खरसा जाबाय होनना बुंदों आरोना बिसोरो बोसोरफ्रोमबो बानायफिनबाय थानांगौ जायो नालाय नायलांबाय थागोन दे मालाबा नायनो आरोबाव रायलायफै आरो जेनेबा बिदिनो गेजेर औ माइ गेजेराव आं दालांखौ खनसे थाबायनानै देखायनोसै आरोना नै दालाङा नैबेबायदि नैबे खावसेखौ लुखांबाय आरोना ओमफ्राय नैबे गेजेरनिया माखासे बाखि दंबावो रायजोफ्रा लुगासिनो दङ ओमफ्राय दसे जिरायदोंमोन आरोना सानसे फुंनिफ्राय लुबाय थाबाय नालाय मेंनानै दसे जिरायदोंमोन आरोना ओमफ्राय नैबेबायदि जानानै दं दायो दालाङा खनसे थाबायजोबनानै देखायनोसै आरोना नायलाय नैबे दैया दैज्लाङाव ओरैबायदि जायोना नैबे एखेबारे नैबे लोमजोबना गुफुर जाजोबो आरोना ओमफ्राय नै ओरैबो सब गुफुर जाजोबो ओमफ्राय दालाङा लोमनानै मालाबा दैयानो बारो मालाबा बुखारलाङोबो नैबे दालाङा ओरैबायदि माने बिराद गोजौ नालाय ओरैबायदि दै जायो माने इयाव ओमफ्राय मोनसे खोथा नैबे दालां गैयाबाथाय ओमफ्राय बिसिनि थांलाय फैलाय राहा लामाफ्रा बिराद बन्द' जायो आरोना बेबायदि नैबेयाव जोबफैबाय दालाङा माने दसे ओंखाम जानानै रेस्ट लानानै मावफिननो ओंखारबाय आरोना बिसोरो नै दालांखौ नुबाय दा नोंथांमोना बेसे गोलाव बैसिम माने नैबेसिम ओमफ्राय नैबे गेजेराव बिसोरो गामिनि माबा फैसा खरसा खालामनानै माबा खालामदों बिसोरो सिमेन्ट खुन्था होदों जाहैबाय नैबेखौ माने सानफ्रामबो माने बोसोरफ्रोमबो बुखारबाय थायो नालाय नैबाव थंब्रै माने आददाल जायो नामा बे आददालखौ माने गामिनि फैसा खरसा खालामनानै बिसोरो माने बेयाव सिमेन्ट खुन्था होदों जाहैबाय ओमफ्राय बे सिमेन्ट खुन्थानि गोजौआव दंफांनि माबा दं आरोना नट बल्टु होनानै दामोना होदों आं एसे रायजोफ्रा माने खामानि मावगासिनो दं नालाय दायो एसे देखायनोसै नोंथांमोननो सोर बेसे खस्थ' मोनदों एसे मावनायखौ देखायनोसै आरोना मोजाङै माबायदि खस्थ' मोनदों नै माथो सोमथाबलायथारबाय खामानि मावनानै दे मावबाय थालाय ओमफ्राय मिलायफैगोन ना बिदिजों मिलायगोन ना जरायगोन आरोना बेखौ जरायजोबलांगोन एसे होंगो दोंगो जाबाबो माने गेजेर थाबायथिंलाबायनानै होबाय आरोना नै जोंहा नैबे आदामोन गामियावनो दे आदा खोन्थाना होदो एसे दालांनि अबस्थाया माबोरै बिदि जाबाय थाखो बोसोरै बानायबाय थानो गोनां जाखो दालांखौथ' बानायखानांसिगोन दैयानो फाग्ला दैबा बियो थारा जानाय दै हाजोनिफ्राय फैयो बिराद कारेन्टआव फैयो उफाय गैया माने बोसोरै बानायाबानो माने जाबोर फैयो हाजोनिफ्राय बुखारना थाङो दा गामियाव बोसोर बानायनांगौ जायो आरो बेसे प्रयजन दं बे दालाङा जेनेबा गामिनि हिसाबै ओरैनोथ' प्रयजन होननानै बुङोबाथ' समस्त रायजोफ्रानो बेजों थांलाय फैलाय खालामाबा उफाय गैया दा जोंहा गथ' गथायबो माने ओरैनो कलेजाव थांनांगौ बरल'नि कलेजाव थांनाय दं धेमाजियाव थांनांगौ बरल'जों थांनांगौ गौमआव थांनांगौ बे लामाजों थाङाबानो जाया आरो नोलोबारि बाजार जाहैनांगौ बेजोंनो थांनो गोनां जायो बिदि आरो ओमफ्राय दैज्लाङाव ओरै बेसेसो माबाया दैया माबायदि जायो जेनेबा ओरैनो आथिं गोजा बारनो हानाय अबस्था जागोन ना आथिं गोजा हाया बिराद कारेन्ट जायो दैया बिदि आरो ओमफ्राय ओरैजाय नुदों माने बेफ्राव गासिबो दै लोमजोबो आरोना दाथ' ओरैनो बारा गैया बारु दैया बेखौथ' जोङो मा होननानै बुंनो जोङो बेखौ मोनसे बे मिंमां ओनसोलनि मोनसे दिप होननानै बुंबाबो जायो आरो माने ओरैबो दै दङ ओरै नारेंगुरि होननाय दं बै माबाजों गबिन्दपुरजों थाङो ओमफ्राय नैबे नारेंगुरिजोंबो मोनसे खारो ओमफ्राय बे थारजानजों बे गेजेराव थायो आरो ओंखायनो बुंनो थाङोबा गोदो एबसुनि आन्दलन बेलथिनि आन्दलन समाव एबसु बेलथिफ्रा जों गामियाव जमा जायोमोन खारन जोंहा पुलिसा हाबनो हाया गथाय माने जोंनावनो थायोमोन आरो बे ओनसोलावनो माने पुलिसफ्रा बेयाव माने बारनो हाया ओरैबो दै गेजेर जोंना दिप नालाय
खुनु मोनसे पुलिस आर्मिफ्रा फैयामोन आरो बिसोरो जोंनियाव माने बिराद मोजां रेस्ट लायोमोन आरो बेल्टिफ्राबो बहुत थायोमोन एबसु एनडिफ्राबो थाफैबावोमोन माने आरो पुलिस होननाय बुस्थुआनो गैयामोन नालाय ठीक আছে दा आरो मोनसे बिराद मोनसे मोजां इम्पर्टेन्ट खोथा बुंबाय एनडि बिएफ माने बेल्टिफोर होनदों नामा दा बिथांमोनाथ' दा थाङै थाङै माने एसे सोरबा सोरबा लिडारबो जाहैबाय नङा होमबा दा सोरबा पलिटिकेल हिसाबै थांनानै माने सोरबा सोरबा मोजां मासियावबो जिरायहैबाय दा बिथांमोना मानो नायफैयाखै आसलथे बेखौ दा नायफैबाबो बेल्टिफ्राबोथ' बिदिनो जों बायदिनो बिसोरबो मावनानै जानानै दङ बिसोरनाव एमएलए एमपिफोरनि बिसोरबो मोजाङै माने बिदि सोमोन्दो गैया दा जोंबो बिदिनो मोजाङै माने बिसोरजों माने कमिउनिकेसनखौ मोजां लाखिनो हाया हिसाबै माने आरो जोंनि बर' ओनसोलखौथ' बिसोर बबाव नायफिननोखाय गावसोरनि खिन्थु बुंनो थाङोबा गावसोरनि माने जेनेरेल जायगाफ्राव माने हारसा एरियाफ्राव फ्राय माने लामा सामाफ्रा जाजोब्बाय दा जोंना बे नोलोबारि ओनसोलाव मथा मथि एकदम नोलोबारि ओनसोल होनबाबो बे जोंनि बे एरिया माने नारायणपुर एरिया बयनिख्रुइबो माने बेकवार्डसिन होनबाबो जायो आरो ओरैनोथ' दालाङाबोथ' दाबो दिबावनो दं दालाङाबोथ' गैखायानो गैखाया आरो लामाफोरखौबो जों मिथिखायो बारा मोजां अबस्था नङा माने माथावरिसोमोन मोनसे समाव नङा होमबा दासो बे माथावरिखौनो मडिफाइ खालामनानै लामायाव लाबोबाय दा ओरैनो लामाया माबायदि जायो दा दिनैसिम लामायाथ' बे दैनि माथावरिजोंनो जों बेखौनो लामा होननानै जों सानना लानांगौ जाबाय बेजोंनो माने फिसा फिसौ जेनेबा गारिफ्रा थांलाय फैलाय जोङो ओरैनो जेनेबा माइ दै हरनोब्ला जेनेबा मेसेङाव एसे हायो दैज्लाङावथ' जेनेबा गारि गुरा जोंनाव फैया बिदि आरो बे जोंनि माथावरिजोंनो जोङो मेसेङाव माने माइ हरनाय बायदिसिना हरनाय बिजनेसनि खामानिफोरखौ मावनाय जायो आरो दा मा खावलायनो सानो जेनेबा मा खावलायनो सानो दा बे दालांनि बिखय मा सहाय हरजानो लुगैयो नामा सोरखौबा दाथ' आरो दानि जुगावथ' बेफोरबायदि गोलाव दालां दैमा दैसाफ्राव माने दालां गैला खिन्थु बेबायदि हिसाबै जोंना माने एमएलए एमपिफोरजोंबो बारा माने माबा गैया नालाय जोंबो बारा दाबि खालामहैनाय जाया खिन्थु गेजेर गेजेर एप्लिकेसनफोर होनाय जायो जागोन होनो थायो माने बर' फरायसा आफादफ्राबो माने फ्राय होयो दालां बियो लामा बियो खिन्थु मोनफेराखै दा माथो खालामनो माने बेथ' जोंनि आखायाव गैया जाहैबाय माने सरखार मालाय एमएलए मन्थ्रिफ्रा साइड फिलिं खालामो ठीक আছে बिदि आरो जों दा बेखौ मोनो आरो नोंमारगौ गुबै खोथाया बेनो आरोना नङा होमबा थ' बेखौ नोङो जेसेबांसिम माने गभर्नमेन्टआ जेनेबा हेफाजाब होआ अब्लासिमथ' बानायबाय थानांसिगोन नङा होमबा गामिनि खरसा बानायनानैब्लाबो उफायथ' गैला माथो खालामनो नङा होमबा गभर्नमेन्टखौ लामा नायना थायोबाथ' जोंहा माने थांनाय फैनायानो गथ'फोर फरायनायफ्रानो बन्द जाना थागोन आरो बिजनेसनि खोथा दं जोंबोथ' दा टाउनाव थाङाबानो बा हाथाय बाजार जायाबाबो जोंहा दा सोलिला दानि जुगाथ' एसे एनै बयबो दखान बाजार खालामसै दा बे दालांजों जों थाङाबानो जों बाजार जानो हाया बेफार खालामनो हाया गथ' गथाया कलेजाव थांनाय फरायसालियाव थांनाय हाथाय बाजार जानाय जोंनो दालांखौ नांखाथारगोन मेन बुस्थु डेभेलपमेन्टनि मेन गुबैयानो जाहैबाय नोङो लामायाव माने बबेबा दै थायोबा दालांखौथ' होखाथारनांगौ नङा होमबा बेखौ नांगोन आरोना थ' आदाया एसे रिकुवेस्ट खालामबाय आरोना गभर्नमेन्टसिम होनो अननानै नङा होमबा थ' बानायबाय थाथोंसै आदायाबो ओमफ्राय एसे रायजोफोर बानायनायखौबो एसे देखायनोसै आंनो बिराद खस्थ'लै बेस्राफोर फुंनिफ्रायनो सोमथाबजोब्बाय बेस्राफोर नायलाय नैबेल' नङा दिनैनि दिनावल' नङा आरोना बोसोरफ्रामबो बेस्राफोर मा खालामनो नै ओमफ्राय मा सानो दा एसे बुंदो खावलायदो आंबो रायजो हिसाबै मा लुगैदों जेनेबा दाथ' नोंसोर बोसोरफ्रोमबो बेबायदि खस्थ' खालामबाय थानो हाला नोंस्राबो न'खर संसार दं नङा होमबा रायजो हिसाबैथ' जों बेखौनो खावलायगोन मानो होनबा जोंनो मोनसे मोजां दालां नांगौ बे गभर्नमेन्टनिफ्राय गभर्नमेन्टआथ' फैयो थाङो बिदिनो आसाखौ होयो जोंहा पन्सायत दंब्लाबो पन्सायतनिफ्राय जोङो थोजासे माने बे दालांखौ सुफुंनो हानाय जोंहा जेबो गैखाया नङा होमबा माबा गैखाया बेखायनो जोङो सेन्ट्रेल फान्डनिफ्राय माने जोङो एमपि बा एमएलए दानि जिथुनाखि रनज पेगु बा प्रधान बरुवा बिथांमोनखौ जों खावलायो बिथांमोना माने अननानै माने जोंनो हान्था मेलानि थाखाय गथ'फोरनि रायजोनि थाखायथ' जोंनो एसे प्रयजन नङा जोंहा गायनाय फुनायनि थाखाय प्रयजन नङा मानो होनब्ला गथ'फ्रा बेजोंनो स्कुलाव थांलाय फैलाय बिभिन्न धरन टिचारफोर दं स्कुलाव बे दालां नङाबानो बिथांमोना लामायानो गैया दै देरबा बन्द जायो बेखायनो माने जोंनो दालांखौ नांगौ जोंथ' बहुद बार निउस मिडिया जों लाबोखांबाय प्राग निउसावबोथ' जों होखांबाय बहुदनो जोङो एमपिनिबो जोङो माबाखौ गथायबाय जोङो एप्लिकेसन गथायनाय जाबाय जोङो पिडब्लिउडि डिपार्टमेन्ट अफिसावबो जों थांखांबाय ओरैनो रिप्लाइ हिसाबै मा होफिनदों बिसोरो रिप्लाइ हिसाबैथ' बिथांमोना बुंदोंमोन आरो माने नैबे जेनेबा बिसायख'थिखौ बारखांनायनि उनाव जोङो नैबे स्किमाव हमफानो होनना बुंदों बिथांमोना हमदों हमाखै खिन्थु
नुनायालाय जों नुबाय खिन्थु दाख्लै सार्भे खालामफैदों बिथांमोना जा पलिटिक्सखौ लानानैसो सार्भे खालामदों ना बले गमामायैनो हसाके सार्भे खालामदों जों बेखौ दा मोजाङै मोनथिथ'नो मोनाखै रिजाल्टनि उनावसो जों मोनथिगोन जों खनसे तदन्त लाबावगोन बिथांमोनखौ जे मावमारदों ना मावमाराखै जोंनि माबाखौ जों एसे नायनो लुबैदों बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोना गोसो गोथारै जोंनि भटखौ जों बिथांमोननो होब्लायबा बिथांमोना माने जोंनो माने दालांखौ लुनानै होनांगौ बिथांमोना आसाबो होदोंमोन होगोन होननानै जों माबाखौबो जिल्ला परिषदनि बिथां माबाखौबो लाबोखांबाय जोङो बेयाव बिथांखौनो लोगोसे लानानै जोङो PWD अफिसावबो जोङो बिथांनो गांसे मेम'रेन्डाम दाम हैबाय बेनिफ्राय जोङो MP-नोबो होबाय बेखिनिखौ जोङो दासिम माने मावनानै दं आरो जोङो थायथ'वाखै आरो ना थिग मथे मोजां माने रिजाल्ट मोनथ'वाखै आरो रिजाल्ट मोनथ'वाखै थ' नेबावदो रायजोनिफ्रायबो एसे माने खस्थ' खालामनानै खबर लाहैबावदो नङा होमबा रायजोआथ' जों बुहुत हाराहास्तिखा मानो होनब्ला जोङो बोसोरै रां रुफा गारनानै जोङो निजिनि धनखौ जोङो बेयावनो खरसा खालामनांगौ बोसोराव जोंना नायखमायाबो निउ एकदम रिकनस्ट्राक्सन बानायनो गोनांब्ला जोंहा मथा मथि 90 1 लाख बिनि खमाव जाखाया जों थांनाय बोसोरावसो इयाव 90,000 गारखांबाय रायजोनि फैसाखौनो जों बेसे गारबावनो बेखायनो माने जोंबो बिदिनो आवेदन खालामदोंमोन जोङो लुगैदों सरकारनिफ्राय जोङो मानो होनोब्ला जोंनो बे दालाङा गोनांथि मानो होनबा बाजार हान्था मेला स्कुल थांलाय फैलाय जेथिंनिबो थाखाय माने बे लामाया सुबिदा जानानै दङ बेनिखायनो माने गभर्नमेन्टखौबो जों नायजानो लुगैदों बेखायनो जिथुनाखि ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनाबो आफादफ्राबो बे लामाखौ बे दालांखौ नोजोर होनांगौ बे लामाखौ जाहाथे ब्लेक टकिं नङाबाबो CC ब्लकबाबो होनांगौ बिथांमोना दालांनि थाखाय बिथांमोना जरदार खालामनांगौ जोंनि आफादफोरखौबो आं बेखौनो खावलायो आरो थिग আছে गामिनिफ्रायबो एसे अफिसफ्राव खबर लालायदो नङा होमबा दे गोजोननाय थाबाय बिथांनिसिम ओमफ्राय जोंनि रायजो माखासेफ्रा इयाव ओरै खामानि मावो माने मा बुंनो एसे खम नालाय गामियाबो एसे फिसा बारा गिदिर नङा माने रायजोफ्रा एसे खम नालाय माने खरसाया बारा जायो आरोना ओमफ्राय बिदिनो कालेक्सन खालामनानै औवा सौवा बायनांगौबाबो माने माबाफ्रा बारा गोलैयो फिसफ्रा बारा गोलैयो नालाय रायजो बुरजाबाथ' इसेबां गोलैयामोन ओमफ्राय गावसोर गोजा मावनोबाबो माने थाब जाया फुंनि 7टानिफ्राय मावनाय दिनै दासिम जेबानो जायाखै माने ओंखायनो गोबाव लायो माने रायजोफ्रा खमखाय थ' रायजोफोर खामानि मावनायखौ एसे देखायनोसै आरो ना नोंथांमोननो नुवाखै नै सानसे मावनानै एकदम सोमथाबजोब्बाय बेस्राफोर सोनाबजोब्बाय दालां मावै औवाया माथो फिसा फिसाथार बायनाय ना रायजोनि नै बेंक मेनेजार पर्यन्त बारग'वाखै नै बेस्राफोर मा खालामनो दे माबायदि खस्थ' मोनदों एसे खोन्थालाय खस्थ'आथ' फुंनिफ्रायनो जों 7टानिफ्रायनो हाबाफारि लादों लुनाय बोसोरै जों बेफोरबायदिनो लुनांगौ जायो उफाय गैया जोंथ' न'आव खामानि मावफेरा रायजोनि बा गामि खाथिनि फंबाय बिनानावफ्रा स्कुलाव थाङो हाथाय बाजार रायजोफ्राव थाङो थांलाय फैलायाव माने दै बारसोम थांनायखौ बिराद नुबाय थायो माने जों गामि रायजोफ्रा थांनो होनबा नोङो बारसोमना थांनाय माबायाथ' सम्भब नङा बेनिफ्राय ड्रेस चेन्ज खालामो बैयो चेन्ज खालामो बिथांमोनाबा थिग टाइमाव मोनहैगोन ना मोनहैया बेखौथ' जों मिथिया आरो हाथाय बाजार खालामनाय फैनायखौबो बेखै बारनाय बेखै गानस्लायनाय उसुबिदा नुबाय जों माने जों गामि रायजोआ बिदिनो रायजोजों रायज्लायनानै बेखौ 5-6 बोसोर जाबाय बोसोरै माने लाख मोनसेनि बारा गारै औवा बायनाय ओरैनो ओंखाम जानाय खरसा बायदिसिना सानसे माने हाबाफारि लाखायो उफाय गैया आंथ' न'आव खामानि मावफेरा अब्लाबो आं रायजोफोरनि थाखाय खस्थ' खालामदों आरोना खालामनांगौ एक्सुवेलि माने गावजों कपारेटिभ थालायनांगौ मानो होनबा गामियावथ' इसेबां प्रयजन नुवाखै होमबाबो माने ओरैजाय माने सब समाजनि जोंनि नोलोबारि एरियानि मानसिफ्रा ओरै फैजोबो नालाय माने बे बुस्थुखौ बिसोरो नुबाय थायो नैबे बुस्थुखौ माने बिसोरो बिदिनो थांलाय फैलाय सिदा सर्टकाट जायो नालाय बेनिखायनो जोङो बेखौ नायबिजिरनानै रायजोआनो हिदान्त' लाबाय रायजोनि थाखायबो मोजां खामानि मावनाय जागोन बेफोरबायदिनो खालामबाय मोजां मोनसे हाबाफारि जादों बियो बेबायदिखौ मावनांगौ माने नोङो सरकारखौल' आसा खालामनानै थाबाय थाबाबोथ' जाला जाहैबाय माने ओरैबायदि खामानि होबाय दायो माने सब गामियावनो खामानि दंजोबसै आरोना माने सरकारा होनाय दंजोबसै ओमफ्राय बिदिनो माखासे दंबावो आरोना बेबो नैबे बुस्थुआ माने नायसनजायाखै थाबनो बिथांमोना बिराद गोबावनिफ्रायनो माने जुजिगासिनो गभर्नमेन्टआव एप्लिकेसन होबायनो माने होमबाबो दासिम
फिथाइ थायथ'वाखै होनना बुंदों आरो ना मालानि समाव मा जागोन बेखौ मिथिथ'वा ओंखायनो माने रायजोफ्रानो बे जासान्दि माने एसे खस्थ' खालामनानै मावना होगासिनो दं आरो ना थ' माला जायो बेखौथ' मिथिला दायो रायजोफ्राबो नाजानाय थानांसिगोन अफिसाव एसे खारदावनानै माने गावसोरबो नाजानांसिगोन ओमफ्राय फारसेथिं गभमेन्टआबो गोसो होनांगोन नङाब्लालाय बबेथो जानो बेलाय बेबायदि आरो ना थ' उफायथ' गैला नै बोराय बोराय एकदम उफाय गैया खामानि मावगासिनो बेस्राफोरनि बिसोरनावथ' माने खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स दंखायो र' बिसोर हाखायो मावग्राखा बे सेंग्रा माखासेफ्रासो जोंना मावफेरै एकदम मावनो हाया नै बिसोरथ' मावनो हाखायो बिसोरखौ बुंलायाबाबो जायो माने खामानि मावनायनि सोमोन्दैथ' बुंनो हाबाबो जायो दा ओमफ्राय माबायदि मोनदों दालांखौ नांगोन ना नांगौ नांगौ माबायदि दालां नांगौ माबायदि दालां नांगौ फाखा दालां नांगौ फाखा थ' माबानिबा जाया औवानिबा जाया होद दंफांनिबा बेसे बायसनो दंफांनिबा जाया होद दंफांनि जानाय नङा बायगोन बे बायगोन बे माबानिफ्राय खबरजों बेसे जागोन आदसा आदसा नंगौ दंफांनिया जाया बेयाव दा बिदियाव माने दै जायो नालाय सिङाव खुख'यो माने ओमफ्राय फाखानिबा मा जायो फाखानिबा एकदम सिंनिफ्रायनो दालायबोनाय जायो नालाय हाया आरो ना थ' जोंना बेखौ मिथिदों बोरायब्लाबो मा दंफाङा मा दालाङा सोलिगोन मिथिदों आरो बेबो ओंखायनो माने दंफांनिखौ नाङानो औवानिखौबो नाङा फाखानि नांगौ आरो ना फाखानि दानानै देग्लाय सिमेन्ट माने जों फाखा खुन्था बहायदों बुफायलांनो हायाखै दा सिमेन्ट माने औवा होदोंमोन सेस माने एक्सपिरियेन्स दंखासै बिसिनाव माने मा बुस्थुखौ होयोबा जायगानिखा नालाय मा बुस्थुआ जोरगोन बेखौ मिथिखासै आरो ना थ' फाखानिखौनो नांमारगौ दा ना औ फाखानिखौनो नांमारगौ एसे रायहरो नामा हरैफोरखौ मालिकफोरखौ नोंहा नोंखौसो होनदां रायहरनांगौलै धरना होनांगौ एकदम ओरै होनांगौ बन्द' खरक होनलायथारनांगौ दे बानायबाय था होमबालाय ना ओरै दहाय फुंनिफ्राय मावै माने एसे दायो एसे बेलासिबाय आरो ना होमबा खामानिखौ जागायफिनबाय जों मोनफैयाखिसै माबायाव दहाय फार्स्ट टाइमाव माने बिसोरो फुंखिनियाव मावनानै जिरायनानै मावफैनायावसो मोनफैबाय आरो ना दस्राफोर लेंहरदोंमोन जों मोनफैस्लाबासै मोनसे जायगायाव थांनानै बेखिनियानो दालाङा फ्राय जाबायानो नै ओरैजाय आधा मोनैसै गेजेराव ससेल'सै आरो ना बे जाबानो कमप्लिट जासिगोन माने मानसि थाबायजानो हानाय जाबाय आरो ना ओरैनो थाबायजायोमोन होमबाबो माने दैज्लाङाव बायजोबगोन नालाय एसे बुस्थुआ लरग' थरग' जानानै दं होमबाबो माने दाद बानाय खाफ्रा खाफ्रि गोजौनिखौ होबाय आरो ना होमबाबो बिदि नङाबा दैलांथि थानाय नङाला सिंनिया थ' रायजोफ्रा खामानि मावबाय थाबाय आरो ना ओरै थांनोबो उसुबिदा जाबाय मावबाय थानायाव होंगो दोंगो जायो नालाय माब्रै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना बेखिनिखौनो आं बानायनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ बयबो भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय थेंक इउ